सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो दायो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखा बाजाराव दंफैयो। बेबायदिनो आमथेखा बाजारनि फुटबल गेलेग्रा फोथाराव बेबायदिनो मोनसे लांदां बैसागु खुंदों बिथांमोना। ओरैबायदि गाजा गोमजा आरोना, खोनानो मोन्दों सिंगारफोरबो सफैगोन आरोना बेयाव। आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन दायो सोर सोर सफैगोन बेयावहाय। आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना नुलांनो हागौ। सिगांथारावनो आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों ओरै ब्रादारखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दायो आं ब्रादारनाव फंनैसो सोंगोन। दायो बे आमथिखाया फुटबल गेलेग्रा फोथाराव बेबायदिनो लांदां बैसागु खुंनायाव बेबायदिनो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्टफोर बा सिंगारफोर सफैगोन नामा फंनैसो खिन्थाहरनो हागोन आरो? दङ जोंहा ओरै गहपुरनिफ्राय माबा बिकास प्लास ओमफ्रायहाय सासे दंबावो, बेजों लोगोसे सासे दंबावो। बेनि नामखौ आं एक्जाक्ट बुंनो हानाय नङा। एसे आन्दायबाय आरो। सानै दं जों आर्टिस्टआ। आदसा, ओरैनो आर्टिस्टफ्रा सानै दङ ने? औ, सानै दङ। सासे नामखौ आं बावबाय। आदसा, दायो बे 2000 माबा जागोन दा, मा होनो, लांदां बैसागु ओरैनो मोसाग्लांनाय जागोन। बिनि उनावहाय माने बिनि उनाव देंखो मोनाबिलि दङ। जों देंखो मोनाबिलिखौ मथा मथि 7:30 खैलायब्लाबो लोंलांगोन आं, गुरैब्लाबो सायलायब्लाबो लोंलांगोन आं। नोंनि आखाइनि जौ बिदैयालाय आंनि थाखाय जोबोर गोदै आगै। नोंनि आखाइनि जौ लाबोनाया आंनि थाखाय बेरे मोदै। नोंनि महरा गोजा गोजा सना, नोंनि बुगाया गोजा गोजा, नोंनि खावलाया गोजा गोजा सना, नोंनि गुस्थिया गोजा गोजा। नोंनि गाननाय, नोंनि जोमनाय, गोजा सादोराबो गोजा गाबनि सना, गासिबो गोजा गोजा, गोजा गोजा, गोजा गोजा आगै। नोंनि गाननाया गासिबो गोजा गोजा। बैसागु माथो आदै मद'द' माथो जानजि सेरे, माथो बिखा फान्दांगा, माथो खानाय रुमा। गोदाना सानथामल' हिनजाव गोदाना दानथामल'। नंगौना? नंगौना नङाबालाय? सिखा गोदाना सानथामल', हिनजाव गोदाना दानथामल'। गोसो थोनायालाय बारा बारा जाबाय, मेगननि नोजोरा बारा नांबाय। मा
माबार खारसन फैदोआखै आंनाव गोसो थेनायालाय बारा बारा जाबाय मेगननि नोजोरा बारा नांबाय माबार खारसन फैदोआ